लोगोफोर नैबे पावार डाइरेक्टरजों आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो गोसो जादों। लोगोफोर मोजाङै नायलां। आखायाव लाबाय बेबायदिनो पावार डाइरेक्टराव माबायदि भिडिअ खालामनो हायो नोंथांमोननो आङो बे मबाइलनि गेजेरजों नोंथांमोननो आं खोन्थालांगोन। भिडिअफोरखौ माबायदि बानायनांगौ, माबायदि बानायब्ला माबायदि भिडिअफ्रा श' जायो। नै बेबायदिनो आङो भिडिअखौ लाजोबबाय। लानानै नैबेयाव मिनिट खारगोन। बे मिनिटआ 100 मिनिट जाब्लानो सफैगोन। नायनानै लागोन भिडिअनि गेजेरजों लोगोफोर नुनो थागोन माबायदि बानायनांगौ। खारगासिनो दङ लोगोफोर। नै दाबो 100 मिनिट जायाखै। 100 मिनिट जाब्लानो बियो फट'खौ एडिट खालामनो हागोन। नायनानै ला लोगोफोर जानोसै। नै मोजाङै नायनानै ला लोगोफोर। नोंसोरबो बेबायदिनो एप्सखौ डाउनलड खालामनानै देखायनो हागोन। नै दा जाबाय, आं दा बानायसिगोन लोगोफोर। मोजाङै नायनानै ला माबायदि खालामनांगौ प्रजेक्टफोरखौ, फर्मुलाफ्रा माबायदि खालामबा माबायदि जायो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं देखायलांगोन। मोजाङै नायनानै ला लोगोफोर। बेबायदिनो नै बेखौ कपि खालामगोन आं लोगोफोर। बै गुफुर नुनायखौ आङो हाख'नानै बै पिक्सारखौ दोनगोन लोगोफोर। नायनानै ला नै बेवहाय मोनसे पेन्सिल दं। नैबे पेन्सिलजोंनो बेखौ मावगोन लोगोफोर। मोजां नायनानै लानाय जाबाय। नै दा आं बे खामानिखौ बानायबाय। नै बेबायदिनो नैबाव कन्ट्रल दं, पावार दं। बेखौ खमायनांगौ आरो बारायनांगौ, बेजोंनो जायो लोगोफोर। बेखौ मोजाङै नायनानै ला। बेबायदिनो भिडिअफोरखौ बिदिनो एडिटर खालामनो हायो। मोजां नायनानै ला लोगोफोर। बेबायदिनो लोगोफोर आङो बेबायदिनो बानायगासिनो दङ। मोजाङै नायनानै ला लोगोफोर। नोंसिनि नायनायजों जेन' आंबो मोजां भिडिअफोरखौ देखायलांनो हाबाय थानाय बायदि लोगोफोर नोंसोर आंनो बेबायदिनो हेल्प खालामनानै हो। नैबेबायदिनो आं हाख'बाय लोगोफोर। दा हाख'नानै बे गुफुरा गोमाबाय लोगोफोर। नै मोजाङै नायनाय। दा गुफुर नुदों। नै बेबायदि हाख'बाय आङो लोगोफोर। बेबायदिनो हाख'नो हायो बे एप्सआ। बे एप्सनि गेजेरजोंनो भिडिअखौ बानायनो हायो लोगोफोर। दा बेबायदिनो लोगोफोर नोंसोरबो बे एप्सखौ डाउनलड खालामनानै भिडिअफोरखौ एडिट खालामनो हागोन लोगोफोर। दा बेबायदिनो जेरै आं खालामदों नोंथांमोनाबो बेखौ नायनानै सोलोंनानै ला लोगोफोर। जाहाथे नोंसोरबो रोङो, जाहाथे रोङि मानसिफोरबो थायो। बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। जाहाथे जों रोंगौ हिसाबै जों एसेबाबो देखायनांगौ लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो देखायलांनो आखायाव लादोंमोन लोगोफोर। दा बेनिखायनो आं बानायगासिनो दङ। दा आंनि बानायनाया जाबाय। आरो बेबायदिनो प्रजेक्टफोरखौ मोजाङै नायनानै सोलोंनानै ला लोगोफोर। जाय गोरोंफोर बेथ' रोंखाबायानो लोगोफोर। जाय रोङैफोर बेफोरो सोलोंना लानो हागौमोन लोगोफोर। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायदों लोगोफोर। जाहाथे आं भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नायनो हागोन। जायनाखि मोजां मोनाखै नोंथांमोना नायाबाबो जायो। नैबे जाबाय मोनसे भिडिअखौ कालार खालामनाय लोगोफोर। बेनो नै कालार खालामनाय फर्मुलाया। मोजाङै नायनानै ला। आरो नैबे जाबाय मोनसे टाइपिं खालामनाय लोगोफोर। माबायदि टाइपिं खालामनानै नामफोरखौ लिरनांगौ बेखौ मोजाङै नायनानै ला लोगोफोर। दा नै आङो नामखौ सेभ खालामबाय। नै बेखौ नायदो। बेखौ टाइपिं खालामबाय। जाय मानसिनि नाम बेखौ होनो हायो लोगोफोर। दा आं बेबायदिनो नै आङो नानिनि नामखौ होबाय रिसा नार्जारि लिरगोनबो। दा नै लिरगासिनो दं लोगोफोर। मोजाङै नायनानै ला। दा लिरबाय। नै लिरगासिनो दङ। बेबायदिनो टाइपिं खालामो। नैबेखौ थांलाय फैलाय खालामगोन आं लोगोफोर। बेखौ माबायदि थांलाय फैलाय खालामनांगौ नायनानै लादो लोगोफोर। नैबे जाबाय मोनसे। बैयाव मोनसे खाथानि स्टाइल दङ। बेवहाय थुनांगौ। बेखौ थुनानै ओमफ्राय बेखौ ओरै बोलाय खालामनांगौ। नैबे सिस्टेम होनांगौ नै लोगोफोर। दा बिदि बोलाय लाबोलाय ड्रप खालामलाय नैबे सिस्टेम खालामनांगौ लोगोफोर। होमब्लानो बे
थांलाय फैलाय जागोन आरो नै नायनानै ला मोजाङै थांलाय फैलाय जाबाय नै नैबे सिस्टेम खालामनांगौ लोगोफोर बेनो आंनि